हेलौ लोगोफोर खुलुमबाय। आं बड NBM चेनेलनिफ्राय आं नेरसोन बसुमतारी आरोबाव फिन खेबसेबाव नोंथांमोननि थाखाय रादाब लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो खाथिनि बेल आइकनाव थुना हो। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन होनना। फैदो बिदिबा फारि फारि खोनासंदिनि। गहपुरनि गपालपुर होननाय जायगानि मेन रड सेराव डाम्पार गारि गंसे बेलथायदों। खोनानो मोन्दों बे जाथाया फुंनि 7 बाजियाव जादों होनना। बाक्सा जिल्ला मुसलपुरनि गुबुन गुबुन फरायसालिफोराव सानजौफुनि ओंखाम संग्रा आइजोफोरा गावसोरनि मोनबा दाबिखौ लानानै मुसलपुरनि लांगोनायाव गोख्रोङै खुद्रिसारदों आरो दिनै बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों होनना खोनानो मोन्दों। गाबोन 14 जुन खालाराव देग्लायनि 16थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि मान बाउनाय हाबाफारिखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलनि जांख्रिखां फोथाराव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों होनना खोनानो मोन्दों। बिपिएफखौ 15 बोसोर नायदोंब्ला जोंखौ 5 बोसोरल' नाय। जों जुदि जेबो खामानि मावनो हायाब्ला रायजो राजाफोरा सोलायनो हागोन होनना गोख्रों रावजों बुंदों बिना गयारिया। 88 जौखोन्दो मोननानै सेथि मासियाव उथ्रिसारनो हाब्लाबो खन्थाइ रानि बसुमतारीनि मेगनाव मोदै। मानोना बिमा बिफाया मोजां लाइनाव सोनो रांनि आंखाल जादों। बिजिनि सिङाव थानाय UN एकाडेमियाव फरायनानै 90.7% मोननो हानाय उरायसा मुसाहारिया मोजां कलेजाव मुं थिसननो रांनि आंखाल जानायखौ खोनानानै अचिन्त्य नार्जारी आरो लजिक ब्रह्मआ सानै थिखादारा उरायसा मुसाहारिनो अनसुंथाइ होफैदों। आरोबाव फिन सासे सुबुङा बिस गोनां मैखुन जाफ्लांनानै हुस गैयै जानांदों। तिनसुकियायाव रेल बिफाननि हायाव आयेननि बेरेखायै दखल खालामनाय गं 150 लुनाय न'फोरखौ होस्रांदों होनना खोनानो मोन्दों। एसेनोसै लोगोफोर दिनैनि रादाबफोरा। दिनै आं माखासे खामानि उसुबिदानि थाखाय भिडिअखौ थाब हगारनो हायासै लोगोफोर। उननि समफोराव थाब भिडिअ हगारनो नाजागोन लोगोफोर। थेंक इउ स' माच। बाय बाय।